लोगोफोर फैलायबाय बरायबाय नोंथांमोनखौ आंनि बे आरो गोदान भिडिअ'आव आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दा जों भिडिअ'आव गोलांसै लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअ'खौ अब्लानो नोंथांमोना जोबजासिम नायब्लानो बुजिलांगोन आरोना खोथा बाथ्राखौ आं मा बुंनो सानदों दिनै जोंहा जोंनिनो मुंदांखा बेबायदि ओरैनो इउटुबावनो जा ना सावथुन मुलुगावनो जा मुंदांखा आरोना बिथाङा बिनानाव गेमस्रि बिथांनि सायावनो आं दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जि भाइरेल जाबाय बिनि भिडिअ' ना बिनि फट'फोर भाइरेल जादों जायानोखि बिथां लावदुमजों खुदुमलायनाय आरोना बिनि सायाव दिनै जों रायज्लायनोसै एसे थ' बिथांनि फान्स फल'वार्सफोरा गाज्रि मोननो हागौ आरोना सिगाङाव नोंथांमोन बयनिसिमबो आं सरि बिग्रोबाय थाखाबाय ना आं जि बाथ्राफोरखौ बुंनो सानदों नोंथांमोना एसे नायनानै बुजिलांनो नाजागोन आं बिथांनि सायाव एसेबां गाज्रि अजद दैखोनो सानाखै नाथाय बिथाङा माबायदि जानांगौ बिनि सायाव आं एसे बुंनोसो सानदों आरोना दिनै ना स' नायलांबाय थादो भिडिअ'खौ अब्लानो बुजि मोनगोन नोंथांमोना जों आवगायलांसै भिडिअ'आव बिथां गेमस्रिनि सायाव माखासे मानसिफोरा कमेन्ट लिरोबा बुङोब्ला बिथाङा रिप्लाय होयो आरोना जों मथथे जों हाबा जाखासिगोन जोंहा न'निफ्रायबो बिसोरनि न'निफ्रायबो जेबो ना आपत्ति गैया नाथाय हाबा जानाया मोजां जानांगौसो हाबाया ना नाथाय हाबा जानायनि सिगां बेफोरबायदि नुथायफोर भाइरेलफोर जानायासो एसे रायजोनि नोजोराव मानसिफोरनि नोजोराव एसे बोरैबा आरोना एसे गाज्रि बोरैबा जाथावना नङाफोरबायदि नुहुरो आरोना थ' रिकुवेस्टआ बेनो नोंथांमोना बेबायदि ना खालामनो नाङा जुदि नोंथांमोना खालामोब्लाबो बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना दिन्थिनो नाङा आरोना स' नोंनि बिनानाव गेमस्रिनियाव फल'वार्सआ खमावबो 3 लाख बिनिबो बांसिन दङ आरोना 4 लाखआनो जानो थांगासिनो ना बिनि गेजेरावनो गोबाङानो देरफुनाय सिख्लाफोर सेंग्राफोर दङ फल'वार्सआ नोंनिया स' नोङो बेफोरबायदि देखायोब्ला बिथांमोनाबो नोंबादिनो ना नोंखौनो फल' खालामनो हागौ नोङो जि मोजांबाबो गाज्रिबाबो नों जेखौ दिन्थिगोन बेखौनो सोलोंनो हागौ बिसोरो ना स' गोबाङानो गावनि मोजां मोननायनिखौ फल' खालामो आरोना जायखौ मोजां मोनो बिनि सायाव फल' खालामो बांसिनानो ना दानि मानसिफ्रा स' बाथ्राया जाहैबाय बेनो ना जुदि नोंसोरखौथ' मिथिखायो हाबा जायाखै जागोनसो होननानै दा नोंसोर सानैजोंनो ना बिसना गंसेयावनो उन्दुयो न' गंसेयावनो थायो मालाबा दा बेफोरबायदि जाथायखौ नुयोब्ला गोबाङानो बे सेंग्रा सिख्ला लाइमोनफोराबो बेबादिनो थानो नाजागोन सोलोंगोन बिसोरनो थायोब्ला जोंबोसो थानो हागोन गोबां मानसियानो बेफोरबायदि थायो जोंबोसो थानो बेफोरबायदिखौ सानलांगोन आरोना बिनि उनाव थागोन बिसोरो थानानै ना सानैनि गेजेराव गोरोबलायनाय गैयाब्ला बिदिनो गारलायगोन बिसोरनि देहा सोलेरफ्रा खालाय जालांजोबगोन आरोना सोरबाबा सहायनो हायैयाव सुइसाइडबो जालांगोन ना स' बाथ्राया जाहैबाय दिनै ससियेल मिडियाफोराव बेफोरबायदिखौ खालामोब्लाबो दा हगार ना दिन्थिनो नाङा दा नै नों जिफोरखौ खालामदों नोंनि फल'वार्सफोरा बे देरफुनाय लाइमोनफ्रा सोलोङोब्ला जानो हागौ बिथांमोननि बिमा बिफाया बेफोरबायदिखौ सैयाबो जानो हागौ सुखुवाबो जानो हागौ बेफोरबायदि खालामजानायखौ लुगैयाबो जानो हागौ ना गोसो थोनायजों ज' ज' थानाय बेरायनाय बेफोरखौ बिसोरनि बिमा बिफाया लुगैयाबो जानो हागौ नोंनि बिमा बिफाया एगारदोंब्लाबो गुबुननिया लुगैयाबो जानो हागौ नाथाय बेफोरबायदिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों दिन्थिबाय थायोब्ला गोबाङानो माखासे गोरोन्थि सानो आरोना गोरोन्थि साननाय माने गोरोन्थि बादियानो जाहैयो ना जानो हागौ नोंनि नोजोराव नोंसोर सानैजों हाबा जाखागोनखा जेबो नङा जों सानैजों गोसोबादि थागोन जों गारलाया होननानै नोंथांमोना साननो हागौ नाथाय गुबुननि जिबनाव बेफोरबायदिया जायाबो जानो हागौ ना नोंसोरखौ सोलोंनायनि गेजेरजों गुबुना खैफोदाव गोलैनोबो हागौ नोंसोरखौ फल' खालामनानै ना नोंथांमोना नायनो हागोन नै बेवहाय गेमस्रिया कमेन्ट लिरहरदों नै मालायनि फट'खौ स्क्रिनशट खालामनानै हगारग्रा भाइरेल खालामग्राया नोंसोरनो
भाइरेल खालामग्राया नोंसोरनो माने भाइरेलखौ सोर खालामनो नोङो जुदि गावनो भिडिअफ्राव एगाराब्ला नोंनि बे भिडिअखौ सोर मोनगोन सोर भाइरेल खालामनो मोनगोन जुदि नोंनिफ्रायनो बे भिडिअ ओंखाराखैब्ला बेफोरबायदि बाथ्राया जाहैयो आरोना जों लोगोसे स्पेसियेल डे बे स्पेसियेल डे होननानै नों जे बेफोरबायदि दिन्थिनानै स्पेसियेल डे खालामब्ला जानाय नङा बेफोरबायदि स्पेसियेल डेआव बेफोरबायदि खालामोब्ला ना मा जागोन जानो हागौ नोंसोरबो दा बिथां लावदुमजों नोंजों हाबा जानानै थांगोन गथ' मोनगोन जुदि नोंनि गथ'आनो नोंनि सिगाङाव बेफोरबायदि खालामनानै खिथियोब्ला उनाव नोंसोरो मा सानगोन बाथ्राया बेफोरबायदि जाहैयो आरोना ना खुदुमनाया जेबो गाज्रि नङा होननानै होनदों ना खुदुमनाया गाज्रि नङाब्ला खुदुमनाया हौवा हिन्जावनि बन्डिं होनदों नाथाय नोंसोर दा हौवा हिन्जाव नंथ'वा दा खुदुमनायखौबो नोंनो एगारदोंमोन भिडिअ'हा स' हाबा जाखांनायनि उनाव नोंसोरखौ खुदुमब्लाबो रावबो जेबो बुंनो हानाय नङा आरोना गोबां सोंथि ओंखारदों आरो दाना मानसिफोरनियाव आं बुंनाय बाथ्रा नङा बियो गोबां मानसियानो बेफोरबायदि बाथ्राखौ दा सोंगासिनो आरोना रायजो राजा नोंथांमोना मा सानो बेफोर बाथ्रानि सायाव आंनि नोजोरावबा हले बेफोरो गोरोन्थिसो आरोना डाइरेक्ट आं बुंखायो आंनि साननायाव आरोना गुबुननि साननायाव मा मिथिया बांद्राय बुंबाय थाबाबो मालाबा बुंफ्लाङो बांद्राय जालाङो गोरोन्थि जालाङो बेखायनो आं बारा बुंबाय थानो सानाखै स' जि जाबाय बेफोरबायदि ससियेल मिडियाआव एगारनाङा आं बेखौसो खावलायनो सानदों ना गेमस्रि आरो लावदुम नोंथांमोना ज' थाबायबाबो थाबायनाय दिन्थि ना नाथाय बेफोरबायदि किस खालामनाय ना बाम ख्रबनाय बेफोरबायदिखौ दिन्थिनो नाङा आरोना थ' नोंथांमोनसिम रिकुवेस्ट नोंथांमोना जि भिडिअ बनायो मोजांखौनो बनायो आंबो नायो नाथाय माखासेखौ आं गोरोन्थि मोनदों बेखायनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना स' बिथां गेमस्रिनि फल'वार्सफोर सरि बुंनायनि थाखाय बुङाब्लाबो थानो हाया गोसोफोरा माखासे बाथ्राफोरखौ नुबाय थायोब्ला ना नोंथांमोना आंनि बुंनायखौ गोरोन्थि मोनदोंब्ला सरि आरो जुदि नोंथांमोना मा सानदों फोरमायनो हागोन कमेन्ट सेक्सननि गेजेरजों कमेन्ट खालामनानै बुंहरनो हागोन गाज्रिबाबो मोजांब्लाबो रायहरनोबो हागोन बुंहरनोबो हागोन आंखौ स' आं जेबो साना आंनि साननायखौ आं दिनै बुंबाय आरोना रिकुवेस्ट बिनानाव गेमस्रिनिसिम ना जि खालामो ना खालाम नाथाय ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे जाथायफोरखौ दिन्थिनो नाङा आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबसिगोन आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन लाइक शेयार खालामनो हागोन ना लोगोसे आंनि भिडिअखौ नायबाय थानोब्ला बेल आइकन अलाव थुनानै होनो हागोन स' दिनैनि भिडिअखौ जों बेसेयावनो दोनथ'सिगोन जोबजासिम नायलांनो थाखाय बयनिसिमबो साबायखर लोगोफोर बाय